गिबियावनो बे समाव फुंबिलिनि गाहाम अनसायनाय बयनिसिमबो जासिहरनायजों लोगोसे आङो खुलुमनायखौ बावहरदों खुलुमबाय। मैया आं मोनसे ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे खौरां मोननो हादों जे जमदुवार समस्तिनि सिङाव थानाय जोंनिनो सुरेन्द्रपुर गामियाव मोनसे बिपि एबा मेल खुंदों होननानै खोनानो मोननायजों लोगोसे आंनि माखासे कलिगफ्रा खिथाहरनानै आङो ससियेल मिडियायाव नुबाय जे बिथांमोना आंनि सायाव गोबां मोनसे एलिगेसन लाबोदों। नाथाय आं बे एलिगेसन होनायखौ जोबोद गोजोननायसो मोनदों बे खारनाव जे बिथांमोना जे एलिगेसनखौ होदों बे एलिगेसना बिथांमोननि सायावसो गोग्लैयो आसलते। मानो होननानै बुङोबा 17 बोसोर सासन खालायनायाव बिपिएफ दोलोआ जोंनि बिटिसि ओनसोलाव जेबोखौनो खालायनो हाखायाखै। लोगोसेयै जोंनि जमदुवार बियाबावबो बिथांमोना कोनो मोनसे उन्नतिनि खामानिखौ बिथांमोना मावनो हायाखै। दा बिथांमोना बेखौ जोंसो होननांगौमोन, नाथाय गावसोरनि खुगाजों जे ओंखारदों बे बाथ्राफ्रा जोबोर मोजां जादों। मानो होननानै बुङोब्ला थांनाय 10 बोसोराव बेवहाय रेवरेया नार्जिहारि बिथाङा गावनि स्पिकार आरो इएमबो जालांदों। नाथाय बिथांखौ जों नुदों जोंनि बे जमदुवार बियाबाव बिथाङा मोनसेबो आथि दिन्थिनानै देखायनो हानाय कोनो मोनसे मोजां खामानिखौ मावनो हायाखै। आरो खोनाबा बयबो आसरित सानगोन जे जमदुवार बियाबाव बे 17 बोसोरावहाय कोनो मोनसे जायगायाव बिथांमोना कमिउनिटि हल मोनसे लुनानै गालांनो हायाखै। दिनै जोंनि रायजो राजाफ्रा माबा मोनसे मिटिं फिसा खालामनांगौ जाब्लाबो जोङो दिनैसिमबो मिटिं खालायनो मोननाय सुजुग सुबिदा जेबो गैया। आरो बेजों लोगोसेयै नोंथांमोना नुदों गोबां बिथांमोना जे एलिगेसन मावदों बेनि गेजेराव आं मोनसे नमुना देखायनो नागिरदों जे कासियाबारियाव मोनसे गिदिर हस्पिटाल बिथांमोना लुनाय जादोंमोन। रेवरेया बिथाङा इएम जानायजों लोगोसे डिपार्टमेन्टआबो बिथांनिमोन। बेवहाय खननै खनथाम सेंसन होनायनि गेजेरजोंबो बिथाङा बेखौ जाफुंसार होनो हायाखिसै, फेलियर जादों। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना बाव सेंसन जानाय थाखाखौ गासिखौबो लुथिनानै जाजोबदों। बे मोनसेखौल' आं बुंदों, गोबां बिदिन्थि दङ। आरो सुरेन्द्रपुर ओनसोलजों लोगोसे बुंनो थाङोबा संख सेर सेर जायफोर रायजो जाबोनाय गामिफोर दङ बे गामिफ्रा दिनैनिफ्राय लानानै 50 बोसोर सिगांनिफ्रायनो दैबानाजों लोमसाव जानाय खुरखानाय बेबादि मोनसे गाज्रि थासारिया बे ओनसोलाव जाबोगासिनो दङ। नाथाय दिनै जों नुनो मोनदों 17 बोसोर राजत्व खालायनाय बिपिएफ दोलोआ एसेबाबो बेखौ खामानि मावनो हानांगौमोन। नाथाय बिथांमोना कुनुदिन बे खुरखानायखौ होबथानाय, दैबाना लोमनायखौ होबथानायनि मोनसेबो आसनि बिथांमोना लानो हायाखै। दा थांनाय 2015आव आङो देरहादोंब्लाबो नाथाय जोङो बयबो मिथिगौ जे कोनो दिनाव बिपिएफ सरकारा जायफ्रा जेराव बिर'धि दोलोफ्रा देरहादों खामानि मावनो मोनसेबो स्कपखौनो बिथांमोना होनाय जायाखै। आरो जोंनि जमदुवार समस्तियाव TCLCनिफ्राय लानानै बेवहाय चेयारमेन मेम्बार गासिबो गावसोरनि बिपिएफ दोलोनि रुलिं पार्टिनि मानसिफ्रानो बिबान लानानै खामानि मावबोदों। आरो बिथांमोना एथ' सुबिदा मोनसेयावबो जेबो खामानिखौ मावनो हायाखै। आरो लोगोसेयै जोङो जे बिर'धि पार्टिनि MCLAफोर दङ बेवहाय नोंथांमोना मिथिगौ जे बाव इयारलि 25 लाख करि मोनसे फान्ड होनाय जादोंमोन। आरो बेवहाय जिखिनि गाइडलाइन होनाय जादों बे गाइडलाइना जाहैबाय मोनसे कालभार्टबो मावफुंनो हायै मोनसे स्किम। मानो होननानै बुङोबा बेवहाय 50,000निफ्राय बिथांमोना हमनो हानाय मोनसे केपासिटि होदों, जाय 50,000आ ट्रेक्टर मोनसेबो बाला अन्थाइ गारजाया। आरो गोजौआवहाय बिथांमोना 5 लाख होदों, जे 5 लाखआ मोनसे बक्स टाइप कालभार्टबो बानायजाया। दिनैनि तारिखाव जोङो मोनसे बक्स टाइप कालभार्ट जुदि बानायनांगौबा बाव 25 लाख 30 लाख नांगौ। हायारेस्ट जोंनो होनाय जादों मात्र 25 लाख करि। दा बिदिजों जोङो जे बिर'धि दोलोनि MCLAफ्रा जे खामानि मावनो हागोन बे कुनुदिन हाया। मानो होननानै बुङोबा बिथांमोना जोंनो रायजो राजाफोरनो खुन्दुं मुथासे राननो थाखायबो जोंनो कोनो क्षमता आरो अधिकारखौ होनाय जायाखै। आरो मैया जाय बिथांमोनहा गामियाव थांनानै बिथांमोना जे मेल खुंदोंमोन बेवहाय गुबैयै मोननै गामिनि मानसिफोर दङ। मोनसेया गामिया जाहैबाय सुरेन्द्रपुर आरो मोनसेया गामिया जाहैबाय सिमलाबारि। आरो बिथांमोना बे मोननै गामिनि गासिबो जाति गोष्ठीखौ लानानै मिटिंखौ लेंदोंमोन। नाथाय जोबोद लाजिथावना बिथांमोननि मेलाव गुबुन हारिफ्रा नुजाथियाखै।
सिमलाबारि होननाय जायगायाव बहाय राभा बर' आरो सान्तालि बिदा फंबायफोर दङ खमैब्लाबो बहाय सान्तालि भाइफ्रा ৭४टा न'खरसो दङ आरो बर' दङ राभा दं आरो जोंनि गामि सुरेन्द्रपुराव बावहाय 100टानिबो बारा बर' फेमिलिफोर दङ माखासे नेपालिफोर दङ आरो 30टासोनि बारा सान्तालि फेमिलिफोर दङ नाथाय नोंथांमोना मिथिङाव नुदों बहाय जखायसे जखायनै बर'फोरल' नुजादों ओमफ्राय हयथ' सान्तालि बाव सासे दङ आरो हयथ' नेपालि सानैसो नुजादों आरो बिनि मेलनि गेजेरजों बिथांमोना बुंदों जे जोङो थांनाय बाराव जिरन बसुमतारीखौनो सापर्ट खालायदोंमोन देग्लाय खालाया बे जोबोद माने मिनिथावना बाथ्रा मानो होननानै बुङोब्ला जाय बिथाङा फार्स्ट स्टेटमेन्ट होदों बिथांनि नामा जाहैबाय मेनला एबा दितसुं नार्जारी बिथाङा मैया दाखालिसिम BPF दोलोनिनो जोंनि गामिनि BCDSनि मेम्बार आरो बिनि सेकेन्डआव जाय सासे सेंग्राया माने स्टेटमेन्ट होदों बिथांनि नामा जाहैबाय दीपांकर मुसाहारी आरो बिथांनि बिफायानो जों लागोनिनो आरोबाव BCDSनि मेम्बार ओमफ्राय जाय सासे गार्जेन जाय माने स्टेटमेन्ट होदों बिथांनि नामा हंला मुसाहारी आरो बिथाङा जाहैबाय सिमलाबारि गामिनि बे सुरेन्द्रपुरनि नङा आरो बिथांनि फिसाला असेयानो BCDSनि मेम्बार गतिके बे BCDSनि मेम्बारफ्रा बोरै आंनो भट होनांगौ आरो उनावहाय बोरै होआ होननांगौ बे माने जोबोद मिनिथावना बाथ्रा आरो नोंथांमोननो आं फोरमायबावनो सानदों माने खोनानानै बिराद आसरित सानगोन जों लागोआवनो BCDSनि चेयारमेन दङ आरो 7 माने मेम्बारबो दङ थेवब्लाबो बिथांमोना दिनैसिम मोनसे गामिनि लामायाव अन्थाइ गारनो हायाखै आरो बिथांमोना मैया होनदों जे जिरन बसुमतारीया मोनसे फिसाल' सेंसन होदों बहाय माने बबेखौ माने खामानिखौ मावदों जों मिथिया होननानै बिथांमोना जे लामाया बानाजों बायफ्लंनानै दङमोन आरो बेखौ खोखांनायनि उनावसो बिथांमोना हान्था मेला खालामनो सुबिदा मोनदों दिनै बे लामाखौबो नुवाखैबा अब्ला बिथांमोना गामिनि होननानै बुंनानै लानाय जेबो अधिकार गैया बेनिखायनो आङो बिथांमोनखौ खावलायनोसो लुबैदों जे बिथांमोना जिहेतुके गोसोआवहाय गोरबोआवहाय बांग्रि मावनाय बायदि मोनदों दिनैनि तारिखआव मानो होननानै बुङोब्ला BPFआ जिहेतुके सरकाराव फैनो हालिया UPPR जगदि सरकार दाखासिगोन गतिके गिनायजों जाबगोन मा होनगोन मा होना बिथांमोना बेफोरबायदि बखिदलाबायदों बेनिखायनो बिथांमोना बेबायदि बखिदलाबायाजासे समाय थासेयावनो जोंनि UPPL दोलोआव जइन जानानै जोंजों खामानि मावफै आंजों खामानि मावफै आं बेखौ खावलायदों आरो जोङो मोनसे फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बायदिब्ला जिहेतुके चेयारमेनाबो जों लागोनिनो बे चेयारमेननो जे रेवरेवा बिथाङा मा खालायदों 20 लाखसो फैसाखौ जमा होनानै दोनदों आरो साफ्रोमबो मेम्बारनि आखायाव 3 लाख 2 लाख ओरै राननानै होदों जाहाथे साधारन गामिनि मानसिफोरनो राननानै होनो हायो बे रोखोमैनो बिथांमोना राननानै होदों नाथाय राननानै होसेयावबो बिथांमोननि मिटिङाव गुबुन हारिफोर आरो बर'फ्राबो गामि मोननैनि जिखिनि ओंखारदों बियो जोबोद नगण्य आरो बेवहाय जिखिनि ओंखारदों बेवहाय माखासेफ्रा खोनासंसो थांदों बिथांमोननि सापर्टार नंजोबा दा बिनिखायनो जे बाथ्राखौ बिथांमोना बुंबाय बिथांमोना गाव गावखौनो माने बे ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायनानै लादों जे गावसोर असे BPFनि मेम्बार चेयारमेन जासेयावबो गामियाव आरो ओनसोलाव जेबो उन्नति खालामनो हायैखौसो फोरमायनानै लानाय जादों आरो बरंस बिथांमोना आंनो जे रायजो राजाफ्रा भट होनांगौ बेखौ इनडाइरेक्टलिसो होननानै लानाय जादों खारन 17 बोसोराव BPFआ जे खामानिखौ मावनो हायाखै UPPL दोलोआ 5 बोसोरावनो जों गासिखौबो मावजोबनो थाखाय दिनै थिरांथा लादों आरो बे जोंनि UPPL दोलोनि नीति आरो आदर्शखौ नुनानै दिनै बिभिन्न जाति गोष्ठीनिफ्राय मानसिफ्रा लोब लोब फैनानै जोंजों जइन जाफैदों आरो आं दिनैनि तारिखआव बुंनो हायो गभर्नमेन्टआ जुदि एलाउ होयोबा कर'ना भाइरासखौ बिथांमोना जेबो सानाबालानो दिनै जुदि आंनो सुजुग होयोब्ला आङो सानसेयावनो जोंनि जमदार समस्तियाव 20-30 हाजार मानसि गेदारिं खालामनानै जयनिं प्रग्राम एबा सापर्टारफोरखौ आं देखायनो हायो नाथाय बे सुजुग आरो सुबिदाखौ सरकारा होनाय जायाखै सम आरो थासारिया फैयोब्ला आं बिथांमोननो देखायगोन जे जमदुवाराव जोंहा बेसेबां माने सापर्टारफोर दङ थांनाय 2015 मायथाइयाव एथ' थाफ मोनसे बहाय इलेक्शन जादोंमोन थेवब्लाबो जोंखौ फेजेननो हायाखै आरो दिनैनि तारिखआव फेजेननो हानायनि कोनो लामायानो गैया दिनै BPF दोलोआ गावसोर जे जेनखासिगोन बेखौ बिथांमोना गावसोरनो मिथिखाबाय आरो आङो नांगौ जायोबा उनावहाय नोंथांमोननो फोरमायबावगोन जे जमदार समस्तियाव
बबेबा बिथांमोननि प्राइमारियाव VCDCआव सापर्टारानो सासेबो गैलिया जों दिनै आखाइनि आसियावनो साननानै जों फोरमायजोबनो एबा देखायजोबनो हायो बेनिखायनो बिथांमोना दिनै भुगिबाय दिनै मानसिफ्रा जेरै कर'ना बेराम जानानै भुगिनानै दङ बिथांमोनाबो राजनितिनि बेलायाव बेबायदि मोनसे बेरामाव भुगिनानै बिथांमोना थाबाय बेनिखायनो आं खावलायगोन जोंनि समस्ति बासिनि रायजो राजा बिथांमोनखौ जे जोङो जिहेतुके गासिखौबो नुजोबदों मिथिखागौ जे जोङो एकतायै थानांगौ जोंनि समस्तियाव जोङो उन्नतिनि थाखाय खामानि मावनांगौ आरो खामानि मावनोब्ला जोङो खौसेना थानांगोन खारन थांनाय 17 बोसोराव बहाय BPF सरकार दङब्लाबो जों गैयाबादि जों जेबो खामानि मोननो हायाखै आरो बुंनो थाङोब्ला जोंनि जमदुवार बियाबाव 40% गामिया दिनै इलेक्ट्रिक कारेन्ट गैया स्वयं जोंनि गामियावबो गैयामोन बिथांमोना बे 17 बोसोराव जेबो मावनोबो हायाखैमोन चेयारमेन मेम्बार थासेयावबो नाथायबा आङो दिनै इलेक्ट्रिसिटि डिपार्टमेन्टजों सावरायनानै बिथांमोना कारेन्टबो हरबाय आरो जोंनिसिम थांलाय फैलाय खालामनो हान्था मेलानि जेबो लामानिबो राहा गैयामोन आरो BTC सरकारा बेखौ हराखैमोन नाथायबा जोंनि ओनसोलावनो थानाय माखासे जोंनि समाजनि सिबियारिजों लोगोसे जाय बिथांमोनहा सरकारनि खामानि मावो बिथांमोना दिनै सेन्ट्रेलनिफ्राय स्किम लाबोनानै दिनै टनटना ब्लेक टपिं मोनसे लामा खालामनानै होबाय जे लामाजों दिनै बे BPFनि जाय मेम्बार बिथांमोना मैया गोरा बाथ्रा होनदों नंथारै बाथ्रा बुंदों बे लामाजों बिथांमोनाबो दा थाबायनो सुजुग मोनबाय दा आङो मोजां मोनदों जे बिथांमोनाबो गावसोर हायैखौ सोरबा खालायनायाव जे दिनै थांलाय फैलाय खालामनो थाखाय सुबिदाखौ मोननानै बिथांमोनाबो लाफानायनि थाखाय दा आं गोलावथार बाथ्राखौ बुंनो नागिराखै गोबां बाथ्रा बुंनांगौ दङ खालि आं बेखौल' बुंगोन जे बिथांमोना लेट खालायाबालानो थाबैनो जों फैनानै जइन जाफै आरो इयुनावहाय उन्नतिनि जे खामानि मावनांगौ बाव भागिदारि जाफै आरो नंखाय बाथ्राखौ फोसावनानै गावखौनो लाजि फोनांनानै लाब गैया बिथांमोनहा दा बेनिखायनो बेफोर गासिखौबो एंगारनानै लाजिनांगौ बाथ्रा गैया जोंजों थानानै खामानि मावबानो जाबाय दा आङो बेखिनिखौनो बुंबाय इयुन समाव बिथांमोननो आरोबाव आरो रायजो राजाफोरनो माबाफोर फोसावनांगौ दङब्ला फोसावबावगोन होननानै दिनैनि जेनाखि मोनसे प्रेस मिट आङो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय